खुलुमबाय गोजोन बदलन इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। नोंथांमोना गोजोन बदलन इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम गुरै खावलायनाय थाबाय। डक्टर हिमंत बिस्वा शर्माया बुंदों गौरव गगैया 100% पाकिस्तानी एजेन्ट होननानै 100% पाकिस्तानी एजेन्टनो माबाया गौरव गगैया। दा बिथाङा बुंदों आंनाव प्रमाणफोर दंजोबो। गौरव गगैया जे पाकिस्तानी एजेन्ट आंनाव प्रमाणफोर दंजोबो होननानै बिथाङा बुंदों। बेनिफ्राय थिग बिदिनो बिथाङा लुरिनज्योति गगैखौबो मा होनदों मिसा खोथा बुंग्रा मेसिननो। लुरिनज्योति गगैया मिसा नंखाय खोथा बुंग्रानि मेसिनसोनो लुरिनज्योतिया। थारमाने डक्टर हिमंत बिस्वा शर्मानि मथे लुरिनज्योतिया माने ओरैबायदि मिसा खोथा बुंनो हायो होननाय जादों। दा समायासो खोन्थागोन बेसेबां मिसा बुंमारदों लुरिनज्योति गगैया आरो गौरव गगैया जे पाकिस्तानी एजेन्ट नंमारगौना नंमारा समायासो खोन्थागोन। दा जोंनि आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा बे खोथाफोरखौ बुंदों। बेनिफ्राय 800 कौटि रांनि खरसजों हरुहजायाव मेदान्ता सुपार स्पेशलिटी हस्पिटाल आरो कखनो मादार एन्ड चाइल्ड केयार हस्पिटाल लुफुंनाय जागोन। बेनि भूमि फुजाखौ मैया आरम्भ खालामबाय। डक्टर हिमंत बिस्वा शर्मायानो दंफायोमोन बे भूमि फुजन हाबाफारियाव। बेनिफ्राय जुबिन गार्गनि रय रय बिनाले जोबथा जे बिथांनि सिनेमा बिथाङा रुंसारि जानायनि उनावसो रिलिज जादों जे दा बे सिनेमाया बिराद रेकर्ड खालामनो हाबाय। बे सिनेमाखौ आसामाव सिनेमा हलफोराव रिलिज ओरैबायदि मोनसे रेकर्डजों खालामदों। फुंनि जे समाव मानसिफ्रा बयबो उन्दुनानैसो थायो 4टानि उनावनो फुंनि 4टानि उनावनो श' आरम्भ फार्स्ट श'। बेनिफ्राय फुंनि 4टानि उनावनो सिनेमा खिन्थु मानसिफ्रा हरनिफ्रायनो सारि लाइन माने हमनानै थाहैदों लाइन बानायनानै सिनेमा हल सिङाव हाबनो थाखाय टिकेट दाननो थाखाय। बेबायदि रेकर्ड खुनु दिन आसामाव गैफेरा। जुबिन गार्गआ धन्य खिन्थु बिथाङा अबथिरा रुंसारि जानायानो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। दा बेबायदि मोनसे रेकर्ड जादों। आरो जोंनि क'क्राझार बिटिआरनि राजधानी क'क्राझारावबो बे सिनेमाया बे फिल्मा सिनेमा हलाव डिजिटेल सिनेमा हलाव क'क्राझारनि जोबोद अनसायजादों। माने आसामनि नायगिरिफोरजों क'क्राझारावबो मोनबा श' जागोन सानफ्रोमबो। फुंनि श'आ क'क्राझारना 8टानिफ्राय जादों। दा जुबिन गार्गआ थांनानै थानायमोनब्ला बे आरोबाव बिराद मोजां जागौमोन। बेनिफ्राय तान्जानिया होननाय हादराव बियो सानजा आफ्रिकानि मोनसे हादर। बेवहाय माने निर्बासन माने इलेक्सननि समाव इलेक्सन केन्द्रिक आरो दावरावा निर्बासन केन्द्रिक। बे दावरावाव दासिम 700 जननि बारा मानसिफोरा रुंसारि जाबाय। साननो गोनां बाथ्रा 700 जननि बारा मानसिफोरा रुंसारि जानो गोनां जादों। आरो घटनाया मा इलेक्सन पारपास जोबोद साननो गोनां बाथ्रा। बेनिफ्राय मोनसे रिपर्ट दा मोननो हादों। बे रिपर्टआ जाहैबाय जोंनि बुहुमा ओरैबायदि गरम जाबाय ग्लबेल वार्मिं। दा बे ग्लबेल वार्मिंनि थाखाय बोथोरनि सोलायनायनि थाखाय प्रत्येक मिनिटाव मिनिट मोनफ्रोमबो सासे मानसि रुंसारि जायोनो। थांनाय 10 बोसोराव गासै सारा बुहुमाव 5,46,000 सुबुङा जिउ गोमानो गोनां जादों। बे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। ग्लबेल वार्मिंखौ जोङो बयबो रायजो राजा सुबुं सांग्रां जायाबा बे ग्लबेल वार्मिंखौ हमथानो हानांगौआ जोबोद गोब्राब।
समायासो खोन्थागोन बेखौबो बे माबायदि आरोबाव माने जोंनि थाखाय गोब्राबसिन माबा मोनसे समस्या लाबोगोन ना लाबोआ समायासो खोन्थागोन। दिनै एसेनोसै। नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा साबस्क्राइब खालाम आरो लाइक खालाम, शेयार खालाम। गोजोन्थों।